लानानै लेगिस्लेसन खालामदों गाहाय गुबै थांखिया मा? जोङो दिनै 3 बोसोर जोंनि सरकारा कमप्लिट जानायनि जि मोनसे फोरबो हिसाबै जों लादों बेखौ जों जोबोद मोजाङै बेवहाय खुंफुंनो हाबाय आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जागायजेननिफ्राय जोबजासिम बाहागो लानानै जोबोद मोजाङै बिथांनि गोसोनि खोथाफोरखौ बुंदों आरो जोंनि ओनसोलाबो गुबुन गुबुन ओनसोला जौगानाय बायदि जे जौगालांनांगौ बेनि थाखायदि आसाम सरकार भारत सरकारा अरायसम मदद होबाय थागोन बे खोथाखौ बिथाङा जोबोद गेबें रावजों बुंदों। बेयो जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां एचिभमेन्ट मानोना जोंनि ओनसोला जौगानांगौबा जोंनो भारत सरकार आरो आसाम सरकारनि मददखौ जेब्लायबो नांगोन आरो बिनि थाखायनो दिनैनि समाव जों गोजोननाय मोनदों। जोंनि थांखिया जाबाय थांनाय 3 बोसोराव जों गोजोनखौ गायसननो हाबाय, मोजां थासारिखौ गायसननो हाबाय। दा फैबाय थानाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमांमोन गेरेमसा हारि दानाय बेजों जोङो आगान सुरलांगोन। जोंनि ओनसोलाव जाहाथे खुनु रोखोमनि गेना गोरोन्थि बा बायदिसिना गाज्रि थासारि जानो हाया बेफोरखौ नोजोर होनानै जों खामानि मावगोन। जौ जुवा बायदिसिना थासारि दङमोन बेफोरखौ फोजोबनायजों लोगोसे साफ्रोमबो लाइमोना जाहाथे गोग्गो सोलोंथाइ लानो हायो, मोजाङै आवगायलांनो हायो बेनि थाखाय जों खामानि मावगोन। दिनै गासै 6 स्किम्स 2 पेरामेडिकेल आरो नार्सिं कलेज उदालगुरियाव आरो तामुलपुराव, पर्बतझरायाव आरो गबर्धनायाव, बेजों लोगोसे मोनसे जाबाय गुरखा भवन, मोनसे जाबाय बिरसा मुन्डानि थाखाय मोनसे भवन। बेबायदि गासै 6 स्किम दिनै फोसावनाय जादों जेनोखि एप्रुभेल जाखाबाय आरो IVA जोंनि जे बर' एकर्डनि बेयो मोनसे क्लजमोन, बे क्लजनि फार्स्ट पार्ट हिसाबै दिनै बे मोन 6 स्किमखौ दिनै फोसावनाय जाबाय। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, 2 हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युर्ड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।